खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजिब बसुमतारी 15 बोसोरनि पापखौ आं रुजुनो हाया नंगौ थारैनो नोंथांमोना गोसोआव दङदि थांनाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिनि सिगां डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा बिटिसिनि बारग' चिफ प्रमद बर' बिथांनि ओएसडि महरै गोख्रों खामानि मावदोंमोन आरो बिथाङा थांनाय जा बिटिसि काउन्सिल बिसायख'थि बे बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव बिजाथि महरै गसंनो थाखाय गोसो सिङाव खोब बिथाङा नाजानाय दंमोन नाथाय बिथाङा डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा गावनि साननाय बायदि जायैलाय एबा गावनि साननायखौ आबुं खालामनो हायैलाय इउपिपिएलआव थानानै आबुं खालामनो हायैलाय एबा बिथांनि लुबैनायखौ सुफुंनो हायैलाय एबा इउपिपिएलआ सुफुंनो हायैलाय बिथाङा प्रमद बर'खौ जोगारनानै बिपिएफ राजखान्थि दोलाव इसिङारिजों खामानि मावदोंमोन बिपिएफ दोलोखौ देरहाहोनायनि थाखाय आरो बेखौ लानानैनो अशोक गयारी बिथाङा इउपिपिएलनि सासे गोख्रों दैदेनगिरि अशोक गयारी बिथाङा बाथ्रा बुंथिदों थारैनो सांग्रां ब्रह्मआ इउपिपिएलनिफ्राय बिपिएफ दोलोआव थांनायाव इउपिपिएलआ गिदिर माबाफोर खहा जागोन नामा लोगोसे सांग्रां ब्रह्मआ प्रमद बर'नि आसि हमनानैसो राजखान्थिखौ सोलोंदों जेराव 5 बोसोर प्रमद बर' बिथांनि ओएसडि महरै खामानि मावनानै गोबां इउपिपिएल दोलोआव थानानै बिथाङा खामानि सोलोंदों राजखान्थिनि फोथाराव आगान होनाय सोलोंदोंमोन बे बाथ्राखौनो अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों अशोक गयारी बिथाङानो अशोक गयारीया रोखा बाथ्रा बुंथिदोंदि अजद दैखांदों सांग्रां ब्रह्मआ सासे स्वार्थबाजी आरो बिथाङा सासे लुबैसोलानानै बाथ्रा बुंथिनायखौ बे समाव नुना मोननाय जादों जेराव सांग्रां ब्रह्मनि सायाव गोबां मानि राजखान्थि फोथाराव गोबां दान्थे बिदान्थे जादोंमोन जेब्ला बिथाङा ओएसडि मोन प्रमद बर' बिथांनि बेफोरबायदिखौ लानानै बे समाव बाथ्रा बुंथिदोंमोन आरो बिथाङा फेसबुकआव लिरदोंमोन जेब्ला खाम्फा बरगयारी बिथाङा इउपिपिएल दोलोआव फैदोंमोन 14 नं चिरां दुवारनिफ्राय बिथाङा बिजाथि महरै गसंदोंमोन अब्ला ससियेल मिडियानि गेजेरजों बिथाङा लिरदोंमन दि 15 बोसोरनि पापखौ रुजुनो हाया होननानै बाथ्रा बुंथिदोंमोन नाथाय बे समाव थांनाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थियाव जेरैबायदि बिपिएफ दोलोखौ देरहानायनि इसिङारि खामानि मावदोंमोन फैबाय थानाय विधानसभा बिसायख'थियावबो बिथाङा बिपिएफ दोलोखौ लाबोनो थाखाय गोख्रों खामानि मावनाया सोलिबाय थादों दानिया फैदो बिदिब्ला अशोक गयारी बिथाङा सांग्रां ब्रह्मनि सायाव माबायदि अजद दैखांनानै गोबां मानि बाथ्रा बुंथिदों बे बाथ्राखौ नोंथांमोननि गेजेराव लाना फैदिनि सांग्रां होननानै बुङोबाथ' जोङो फ्राय माने सांग्रांखौ जोङो लुबि होननानैसो जों मिथियो सांग्रांखौ आरो सांग्रांआ सासे सार्थ लुबिया मानसि सांग्रांआ मोनसे समाव जोंनियावनो दंमोन आरो बिथाङा मा होनदों सासे जोंनि इउदिनो गाहाय नेहाथारि हिसाबै खामानि मावदोंमोन बिथाङा मा होनदों सासे साक्सेसफुल मानसि नङा मानोना बिथाङा थांनाय जोंखौ फेजेननो थाखाय खाम्फा बरगयारी सारखौ फेजेननो थाखाय कठिन चिरां बिथाङा हर सान हराव खामानि मावदोंमोन गावनि माखासे टिमखौ लागायदोंमोन आरो बै टिमा दिनै जों खोनानो मोननायाव बिथाङा बुंदोंमोन जे 1000 जन मानसिया माने गावजों फैगोन होननानै सानदोंमन नाथाय मैया जों नुबाय जे बिथाङा गावनि बै जिखिनि खोथा होनाय हाग्रामा महिलारि सारनो जे बाथ्राखौ बुंदोंमोन बिथाङा जे आङो इलेक्सन जोबनायनि उनाव जइन जागोन सार फर्मेलि बे बाथ्राखौ दिन्थिनो थाखाय बिथाङा मा होनदों 1000 जननि जायगायाव मैया खोनानो मोनबाय जों 70-80 जन मानसियाल' बिथांजों फैनानै जइन जादों आरो बेवहाय नुबाय जोङो शक्तिशाली दैदेनगिरिफोर गैया जेराव जोंनि इउपिपिएलनि गागि दैदेनगिरिफ्रा गासिबो थाबथालांदों आरो बियो मालाबाबो सांग्रांजों थाया आरो सांग्रांखौ मिथिगौ जे सांग्रांआ सासे स्वार्थ लुबिया मानसि सांग्रांआ गावनिखौल' सिन्था खालायो आरो सांग्रांआ मालाबाबो रायजो राजानि मोजां खामानि मावग्रा नङा आरो बिथाङा दिनै मोनसे समाव प्रमद बर'नि नाम लानानै गोबां बिथाङा बेबायदि माने खामानि मावनानै माने मोनसे लेभेलाव फैदोंमोन प्रमद बर' सारनि नेतृत्वआवनो बिथाङा दिनै आसामनि फुटबलनि सेक्रेटारि मोनदोंमोन नाथाय बिथाङा दिनै प्रमद बर'खौ जोगारनानै हाग्रामाजों आखाइ हमलायलायनानै बिथांमोना माने एसे लेनदेनबो जादों होननाय आं खोनादों इलेक्सन माने समाव थ' बिथाङा बेफोरखौ लानानै हयथ' बिनि एसे एनै फैसा आग्लायनायफोरजोंनो दिनै बे 60-70 जन मानसिफोरखौ लानानै बिथाङा जे मैया माने बिपिएफआव जइन जाबाय आरो बे गासैबो बाथ्रा बिथांनि जइन जानायाव हाग्रामा महिलारि सारा प्रेजेन्ट जानांगौमोन बिथांमोननि मनेस्वर बसुमतारिया बेहाय प्रेजेन्ट थानांगौमोन नाथाय आं नुवाखै बिथांमोननि माने बिपिएफनि हाइ कामाना जे
नाथाय सांग्रां माने ब्रह्मनि जइन जानायाव नुजानांगौमोन बे मोनसे लासिंसिं बाथ्रा होननानै जों सानो ओंखायनो मालाबाबो साननो नाङा जे सांग्रांखौ लानानै जे इपिपिएलआ दुरबल जागोन सांग्रांखौ लानानै जोंहा रोखासो जादों आरो पश्चिम चिरां बायदि ओनसोलाव दिनै सांग्रांआ जे साइड जादों बेखौ बयबो रायजो राजाफ्रा मोजांसो मोनदों आरो जोंनि दैदेनगिरिफ्रा बुंदोंसो जे सांग्रांआ थाबाय माने सुनि थाङोबा माने मोजाङा फैयो होननाय मोनसे बाथ्राया थायो दा बेबायदिनो दिनै सांग्रां ब्रह्मनि साया खुनु फेक्टर फैनो हाया सार 15था मासिनि गेजेराव मोनबेसे मासि लानानै देरहासारनाय मिजिंथिदों सार दहायनो जों बुंखाबाय मानोना जोङो 15थाखौ जों सेस्था खालायगोन आरो 15थायावबो जोङो गासैबो केन्डिडेट होगोन बिनि गेजेराव जों 10थानिफ्राय 12थाखौ जों देरहागोन 100% आरो जेरै थांनाय बिटिसि इलेक्सनाव हाग्रामाखौ जेरै रायजो राजाया मेन्डेट होनानै 28टा सिटखौ लाबोदोंमोन थिग बेबायदिनो बिथांमोननि नैबे 6टा 7टा मासाव जिखिनि बिथांमोननि जि सरकारि जि खामानि मावनाय बिथांमोननि जि जौ जुवा बिथांमोननि जिखिनि माने दुर्नीति बिथांमोननि जि जाथि गथ' नांलाय खमलाय बे परिस्थितिफोरखौ नुनानै दिनै जोंनि रायजो राजाफोरा माने बिथांमोना फैगोन नैबे एमएलए इलेक्सनाव जोंनोबो जे बिथांमोना 10निफ्राय 12था मोनसे मेन्डेट लानानै जोंनो सिट होनो माने ओंखारदों बियो गुत्ति रायजो राजाफोरनि मोनसे सरसाया जाबाय थादों आरो नोंथांमोना नंखाय सानदोंबा गामि ओनसोलाव हाबनानै नाय जे दिनै एपिपिएलनि मोनसे शक्तिया दिनै प्रमद बर'नि दिनै राकेश ब्रह्मनि दिनै नेतृत्वआव दिनै जों जे 12निफ्राय 10थानिफ्राय 12थासिम सिट मोनगोन बे रोखा जानानै फैदों प्रेक्टिकल ब्रह्मआ बिपिएफआव हाबनायनि उनाव बिपिएफनि समाव दा सान्थि फैदों होनना बुङो प्रमद बर'नि समाव दावराव जादोंमोन होनना बुङो मा बुङो प्रेक्टिकेलखौथ' जों बांद्राय सिनाया जाहैबाय